नायदि दिनै IPF दिनै borok फायै जिनियां हेजामारा कामुक सराव फायै ताखौ खरकसानो बदि हायके बुइक लांख नायदिखौ नुकमान खोना नायदि बिन borok फारि थांका तमां काहाम ग्रं तंग तंलायमा जागो borok साइटटा गारि चाइटटा बाइक फायै क्रिक्रिनि borok एटेक खायनो हायो जत IPF दिनै गुन्दारमां दमने के साइक नारि गदि नं मबदि खायमखा जों आरोबाव जों तंलाय माने मामु संलाय चालाय तंलाय माने जों के आमुसे बरंनि IPF दिनै गारि रक दल के फायै गारि चाइटा ते बाइक चाइटा के फायै जोंनो एटेक खायफैका के एटेक खायै आनो इको बखर फाटिरबै बय क्लां थांगा बलाके कष्ट माने तो हटाबो नायने बायदि जिनि तागवान संना नागासों जिनि तिप्रामो थानो बम हायके IPF तिरक एटेक खाय तंखा नरक वान सुगिनाय बायदि आनि बखर ताक बलाय दुखुमानजाक बखर फाटिजाक रर बाय बय क्लांगो जोंनो कुसिया से जों आरो मामु संgi चालाय तंमानि जों मामु संgi चालाय तंमा जागा गारि बाइक गोबां के हायो जोंनो रिफिरगे एटेक खायो अब हायके बखर फाटिबै बुरि क्लां हाताय गुलारि बाइक गारि जतन दारुवा बं गारि बो जतन तंगो जों खारियाके जतन थैबाय कामु तिनि अब हाय घटना ताय कनि कथाम लांकानो दुखुमानजाक तंगो सिरियास हम हाय ताय मालबे लक गुलारि रकक जाखा हरदि बरदि बर हायो हर 11টা 11:30 हाय बाजिखना गारि बाइक फायै अब हायके जोंनो एटेक खायफायो आसंनो